Halo लोगोफोर दायो जों थांगासिनो दं ऊपर मतलब जंगल के अंदर दैमा नुनो मोनगोन नोंथांमोना आरो हाजोबो दं बिथिं बिराद गिदिर गिदिर नायलांबाय थादो रौराखौले हाग्राफोर सासे सासे मोजांलै wah gila wah agak wah ayo halal nih saja dia pro lama lading dia pro full ada link rapor lading bagi mendang boleh ayo dana isi pada na ada orang restoran dah ini mereka sih pantai baru wah di mana lah mencipir yang ilai grup player भाई लोग दलंगा मा बायसा ini बोरैबा गलांबा लावखाबा ओरैबायदि गोथौ आयु हाजो सफैबायमोन खाथि मोनहैथारबाय दायो थांगासिनो दं मोनसे पार्टि जानो नागिरदों जों एसे भिडिअआ एसेनोसै बेटारियाव चार्ज गैला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार खालामना होदो जाहाथे आंनि साबस्क्राइबारफोराबो बुरजायै बुरजा मोजां बारायथों।